खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि एसटि बड' एडभार्टाइज इउटुब चेनेलाव आं बयखौबो बरायनाय जाबाय लोगोसे दिनै जोंहा सा खोला जुलि बियाबनि लाइमोनफोरा गासैबो खाम सिफुं सोलोंनायाव मुखुब जागासिनो बिजि बिथांमोना जेसे हागौ एसेबां रोंनो नाजागासिनो आरोना ओंखायनो बयबो बेस्थ' गावबा गाव सिफुं सुनाय खाम दामनायाव बेस्थ' गोजा दा बेनिखायनो नोंथांमोना जाहाथे बिथांमोना लाइमोनफोरा आरोना सा खोला जुलि बियाबनि लाइमोनफोरा जाहाथे खाम सिफुंखौ मोजाङै मोजां दामनो हायो रोंनो हायो बेनि थाखाय बयबो जे कमेन्टआव बोर सारस्रि हरो बेखौ आङो आसा खालामबाय भिडिअखौ फारियै नायलांदो लोगोफ्रा आरो लोगोसे गुबुननोबो शेयार खालामना होबानो जाबाय बे आथिखालनि लाइमोनफ्रा खाम सिफुं सोलोंनांगौनि जे गोनांथि दंथारो बेखौ साननानै आरोना सोलोंगासिनो गावबा गाव बिजियाव दङ नोंथांमोननो फारि देखायनो थाखाय फोरोंगासिनो ना दे मोजाङै फोरोंदो